नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिं सिङाव थायो मिथिजोबो माबायदि नुदों नोंसोरलाय छात्र संगठन बिसोरबो बिराद लोगो लागासिनो दङ बिसोरबो भट होगोन होनदों गतिके आङो साबसिन नुदों एबार बुरजा मोनगोन जोङो टिकेट दाबी কৰা হে সংগঠন এইটো जोंनि बारग' एनडिपि आफादनि सोद्रोमाफ्रा बे मिशन फिन रिदम खानि गेजेरजों बे क'अपारेटिभ ससाइटिफोरखौ दिनै दाना लानाय जादों आरो जों आसा खालामदों जों आवगायलांनो हाबाय थागोन गोजोन्थों थेंक इउ भारत माता की जय आमी कहलायगोन बड'लेण्ड माता की जय बै बेंटलाव सेन्ट्रेल कमिटि दानाय जादोंमोन आरो दिनै बिनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला कमिटि दानाय जाबाय गोविंद बसुमतारी फेरेंगा आरो कोनबा सानजारां सिंहतर टिकेट दाबी কৰি দিবলৈ কাৰণেহে सिंहतर प्रयोजनत प्रमद बर' बिथांनि सिगाङाव जों खावलायबाय थादों जे दिनै एनडिपिनि माखासे क्ल'सेसफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय मानो दिनैहाय मावफुंजायाखै बेहाय 24 लाख करि दिनै माने सेरेमनियेल भाबे डिस्ट्रिबिउट खालामनाय जादों इउपिपिएलआ बिजेपिआनो बिपिएफआबो बिजेपिआनो हिमन्त बिश्व शर्मानि खोथा बाद होनानै प्रमद बर' बिथां एबा इउपिपिएलआ जेबो मावनो हाया बे हिमन्त बिश्व शर्मानि खोथा बाद होनानै बिपिएफ तथा हाग्रामा बिथाङाबो जेबो बुंनो हाया भारत माता की जय आमी কি কম भारत बड'लेण्ड माता की जय टिकेट दाबीदार সংগঠন হিচাপে বনাই লৈছে বাকি একো নহয় চাব এইটো সম্পূৰ্ণ ইলেকশনৰ মানে এইটো এটা উদ্দেশ্য কৰিহে এইটো সংগঠনটো বনাইছে বিজেপি হ'ব পাৰে বা কোনোবা হ'ব পাৰে আসাম বাঁচাও उमुं खाताव आफाद दानायनि समाव जोङो मोनसे थांखि लाखादों जे एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशना मोनफ्रोमबो जोंनि जिल्ला बिटिआर ओनसोलजों लोगोसे बायरायाव थानाय जिल्लाफोराव जितु जेराव जोंहा एक्स एनडिपिफोर दङ बिथांमोना गोबां आलाय सिलाय जानानै दङ गोजोननाय मोनदों दिनैहाय सारा बिटिआरनि एक्स एनडिपि वेलफेयारफोरजों थाफानानै बिसोरखौ मोनसे मोजां लामायाव लाबोनो थाखाय मोनसे मोजां परिबेकआव लाबोनो थाखाय बिसोरो गावनि आथिङाव गसंनो थाखाय दिनै जि दायित्व होदों बे दायित्वखौ आं निस्थायै पालन खालामनानै खामानिखौ मावगासिनो दं ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মাননীয় জিলা সভাপতি তেখেত আমাৰ লগত আছে আমাৰ অসম গণ পৰিষদ দলৰ পৰা ইয়াতে আমাৰ অনাৰেবল ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আৰু অনাৰেবল ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰেচিডেণ্ট তেখেতসকল আছে আমি বিজেপিৰ বিৰুদ্ধে এমপি খেলিছোঁ নিজে এমপি খেলিছোঁ এমএলএ খেলিছোঁ আমি বিজেপিৰ বিৰুদ্ধে এতিয়া ওলাই আহিব লাগে ইউপিপিএলহে তেওঁলোকৰ পৰা ওলাই আহি লগ লাগক ইউপিপিএলৰ দুৱাৰ খোলা আছে নে বিপিএফৰ বাবে ইউপিপিএলৰ দুৱাৰ আমি কেলে খোলা আমাক লাগে আমাৰ দুৱাৰ খোলা আছে তেওঁলোক যদি আহে सानै पलिटिशियानफ्रा जोंनि एक्स एनडिपि काडारफोरखौ दबथिंनानै गावनि स्वार्थनि थाखाय बाहायनो नागिरदों आरो जोंनि माखासे केडारफ्रा बेखौ बुजियाखै बुजियाव दबथिं जादों एनडिपिৰ সমস্যাসমূহ সমাধান কৰিবলৈ কাৰণে দাবী উত্থাপন কৰিবলৈ কাৰণে নহয় টিকেট দাবী কৰা হে সংগঠন এইটো नांगाल सिंह भोट दियो नांगाल सिंह भोट दियो देरहानांगोन ना देरहाखागोन नोंसोर मा नुदों नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिं सिङाव थायो बिथाङा एनडिपिनि गनाय गैयैनि जानानै जेबो बुंहैयाखै बे ओनसोलनि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि जानानै बिथाङा जेबो बुंहैयाखै गावसोर दिल्लीयाव थांनो मोजां जानायनि थाखाय रुपसिनि खोथाखौसो बुंदों आं नुदों जे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि डेपुटि चिफ कोनोबाय इएम कोनोबाय एमसिएलए আছে সেইখিনি হয়তো অহা 2025 নিৰ্বাচনৰ সময়ত টিকেট নাপাবও পাৰে সিহঁতৰ টিকেট পোৱাটো হয়তো কঠিন হৈ পৰিছে সিহঁতৰ যিটো নেকি আজি তাৰিখত যিটো পজিশ্যন সেই হিচাপে সিহঁতৰ টিকেট পোৱাটোৱে কঠিন হৈ পৰিছে গতিকে এই মানুহখিনিক লৈ পেলাই টিকেটৰ দাবী কৰিবলৈ কাৰণেহে ইহঁতে বনাই লৈছে